मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा आरो बरपेटा जे एरियानिफ्राय गोलैदों प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ लेंहरनाय जादों बेनिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लानि इनचार्ज बिथांमोनखौ लेंहरनाय जादों आरो ब्लक प्रेसिडेन्ट आरो बेबायदिनो सिस्टार अर्गानाइजेसन दङ जोंहा इयुथनि सेबानि महिला जेसेबां संगठन दं बिथांमोना फैजोबदों दा बावहाय जोंहा बिराद मोनसे मोजां सावरायनाय जादों जे गाबागाव जिल्लानि ब्लकफोरा बेसेबां इमप्रुभ जादों मण्डला मोनबैसो रेडि जाखो बुथफोरा मोनबैसो रेडि जाखो दा दिनैनि एसेसमेन्ट मथे ब्लक प्रेसिडेन्टफोरनि खोथानाय मथे 60%नि एसे बारा कमप्लिट जाबाय जोङो आसा खालामदों नैबे अखा बांखा जुदि जायामोनब्ला दै बानाया जायामोनब्ला जोङो दासिमाव फोजोबनो हासिगौमोन फैबाय थानाय नैबे आगष्ट मासाव जोङो बेखौ फोजोबगोन होननानै आसा खालामदों आरो सिस्टार अर्गानाइजेसनफोरनि रिपर्ट मथे जोंनि लिडारफोरनि रिपर्ट मथे दिनै कंग्रेसनि गिदिरथार दोहौ जादों आरो बे कंग्रेसनि गिदिरथार दोहौ जानाया मोननै मोनथामसो खारनाव जोंहा जे बिधान सभा इलेक्सन जानो थांबाय थादों मध्य प्रदेशआनो होन राजस्थानानो होन छत्तीसगढ़आनो होन दा बेफोराव कंग्रेसआनो खोब मोजां लिड लाबाय थादों आरो बेनि अनगायैबो नरेन्द्र मदिनि जे बिजेपि गभर्नमेन्टनि जानाय लोंनाय बायदि बेसादनि दाम बारायनाया एखे हां गैया बां गैया जेबो लिमिट गैया लोगोसे मणिपुरनि थासारि जे एसटिफोरनि सायाव जेबायदि थासारि अयथासार मध्य प्रदेशआव जा सारा इन्डियायावनो सोरखौबा हासुलादों सोरखौबा लं थङै खुनानै हाजार मानसिनि गेजेराव राजा लामाफ्रावहाय थाबायहोदों आरो बेबायदिनो एसटि आदिबासिफोरनि सायाव अयथासार दा बे जिनिसखौ नुनानै दिनै गासै भारतल' नङा सारा पृथिबियावनो बिजेपि गभर्नमेन्टनि फारसे मुगैनाय आरो सोंखारिनाय फोरमायदों आरो बे सोंखारिनाय आरो मुगैनाया दिनै कंग्रेसनि राहुल गान्धीनि हम नफरत का दुकान बंद किया है और प्यार और मोहब्बत का दुकान खुला किया है बे भाषणा बयनिबो गोसोखौ बोनो हादों बे मोनसे गेदेरथार दोहौ सार नोंथांमोना दिनै धरनाजों लोगोसे मेम'रेन्डाम होनायखौ जों नुनो मोनदों बेवहाय मा दाबिफोरखौ लानानै नोंथांमोना मेम'रेन्डाम बावहाय बिसेस जेबो बेबायदि दाबि गैया जोंनि दाबिया बेल' जे बेसादफोरनि दाम बांनायखौसो जोङो दिनै गले गले आवबो होबोबाय थादों जे नोंथांमोना एसेबां बुंसेयावबो अपोजिसन पार्टिनि एसेबां खावलायसेयावबो सारा भारतनारिनि रायजो राजाफोरनि खावलायसेयावबो नोंथांमोना बेसादफोरनि दामखौ मानो बारानिफ्राय बारा खालामबाय थादों दा बे जिनिसा गाज्रि जागोन बेनिखायनो दिनै कंग्रेसआ खनसेबाव सारा आसामावनो जेसेबां जिल्लाफोर दङ जोङो बे धरनाखौ लानाय जादों दाम बेसाद बांनायनि एगेन्स्टै जोंनि बे मोनसेल' मेम'रेन्डाम फैगौ बिसायख'थियाव कंग्रेस हिसाबै माबायदि साखाफारा फैगौ बिसायख'थियाव दिनैहाय कंग्रेसआनो मोनसे बिकल्प जादों खालि बिटिसिल' नङा आसामल' नङा सारा इन्डियायावनो दहाय दान्दिसे सिगां बुंखानाय बादि जोंनि बिटिसिआवबो नोंथांमोना दिनै नुबाय बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेरावहाय लिडारफोरनि गेजेरावल' खुनुरुखुम मिलायनाय दङ किन्तु ग्रास रुटआव बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि अरलायनाय अमिल दङ दा बेखौ नायोबा थैलाय उजिलाय बिजेपिनि भटार्सफ्रा इउपिपिएलनि केन्डिडेट होयोबा बेनो होआ आरो बिजेपिनि केन्डिडेट होयोबा इउपिपिएलआबो होआ दा थिग बेबायदिनो फारसेथिं बिपिएफआ थांबाय बिपिएफआ बिराद गोबावनिफ्रायनो नाजाबोदोंमोन ट्रेनिं होबाय थादोंमोन बोरै आरएसएसखौहाय बुरखायनो बोरै बिजेपिखौ बुरखायनो नाथाय बुरखायसेयावबो बिथांमोना दिनैहाय ना एनडिएआवनो लाजाबाय दा ओरैबो थलं थफं दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो बिपिएफ बायदि एसेबां 17 बोसोर गभर्नमेन्ट खुंखांनायनि उनाव थाखा फैसानि अभाब गैया लिडारफोरनि अभाब गैया बेबायदि थासारियावबो बिथांमोना दिनै गाव हारसिङै गसंनो गिनाय दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया बिपिएफजों बोरै थाबावगोन दा इउपिपिएलजों सोर थागोन बिजेपिजों सोर थागोन दा हारसिङैनो ओरैबायदि मोनसे परिबेस जादों ओरैबायदि मोनसे प्राकृतिक सिचुवेसन जाना होदों कंग्रेसआनो बिकल्प जादों दा कंग्रेसआ जेसेबां जोङो ग्रास रुट लेभेलाव डेभेलप जादों बेनिख्रुइ जोंनि बायजोआरि बेकग्राउन्डआनो जोंनि फेभारावसो मावबाय थादों आरो मा दा बेखौ नुयोब्ला कंग्रेस इज भेरि गुड इन ए भेरि बेटार पजिशन देन एस्टारडे माखासे बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो सार नेशनेल लेभेलनि पलिटिशियानफोरखौ जोंनि बर'फ्रा बाहागो लानो नाङा होननानै बायदि माखासे रिजनेल पार्टिनि दैदेनगिरिफ्रा बुंदों सार बेनि सायाव नोंथाङा ना बिपिएफनि खोथाया नेशनेल पार्टि जायगा होनाङा बिथांमोनहा नेशनेल पार्टिखौनो सौनायबाय थादों बिजेपिखौ गले गले दिल्लीयाव थांहां नागपुराव थांहां गुवाहाटियाव थांहां डाङरिया हाग्रामा डाङरिया खद गयसे खद जवानाय
এই NDA ন্যাশনাল পার্টিৰ লগত এলায়েন্সৰ কাৰণে তেখেত ইমান মাহে মাহে আশা কৰি আছিল সৈ সম্পত্তি বিক্ৰী কৰি ডেমনষ্ট্ৰেশ্যন কেতিয়াবা ৰাস্তাত শ্ব' কেতিয়াবা হাজাৰ হাজাৰ মেল মিটিং কেতিয়াবা থাউজেণ্ড জইনিং এই গোটেই নাটকবিলাক কেনেকা আমি বিজেপিক আকৰ্ষণিক কৰিব পাৰিম সেইটোৰ কাৰণে তেখেত